दिनै न'आव थांथ'नोसै गाबोन फैफिनलायसिगोन आंखौ लांनो थाखाय लांफैया माथो आं हारसिं थांनांगौ माबाजों ट्रेनजों सरकारा सुबिदा होदों थांखानोसै बाबा थांसै औ गाबोन फैगोन औ जेबो नङालै आवगायाव थांखायो बिदि नाङा दे हारसिं थांनो नै जुथाया दा हैदो हामाखै हामगोन बे ओइ मालाय बेयाव दहाय गाखोफैबायनो बिफाङावहाय ओरै थांसै गाबोन गलनि मुवा लाबो दे दे थां दायो आइजों आंजों फुजानि लास्ट दिनै थांनो नागिरदों लास्ट टाइम खुलुमहैनोसै देबि बिमाखौ पापाया न'आव थासिगोन फासनि दङ दिनै ओमफ्राय सिन्दुर बावदोंमोन नालाय दा सिन्दुरखौ लायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नै आं आइनि दख'नाखौसो गानबाय दिनै हरांबायसो सान्दुं गोसाथार ओमफ्राय मोनायावहाय फिल्म नायगोन सानदों दिनै जांख्रिथायनि थैसाम दङ बयबो मोजां मोजां होनगासिनो थ' नायनोसै आरो जोंबो ने जों सफैबाय नै मन्दिराव अलरेडि मन्दिरावहाय सिन्दुरखौ रानगासिनो दङ ओमफ्राय आइजोफ्रा बयबो सिन्दुर फुनलायगासिनो दङ दुर्गा फुजानि लास्ट देयावहाय बिदि फुनलायो आरोना बयबो सिन्दुर रानगासिनो नै नै मोनबाय आंना बालु मोनजोब्बाय नै ओमफ्राय बैदिनखालि बावनाय सिन्दुरखौ बयबो माने आइजोफ्रा गावबा गाव रानलायो आरोना दान होयो आरो खोनानाय बायदिब्ला बिदि दान होनाया मोजां जायोनो आरो बिमानैया बियानैनो होगासिनो दायो आंबो आं बावनाय सिन्दुरखौ राननानै होनोसै आनैमोननो मादैमोननो ओमफ्रायो फुननानैबो होनोसै सिन्दुरखौ आङो फुनफेराखैमोन देग्लायसो माने बिदि फुननो मोनदों आं दिनै मोनथिदों आरोना बिसोरो बिदि फुनलायनाय समाव बिदिनो बोर होलायो गावबा गाव जे अरायसम बेबायदिनो खुसियै थाबाय थानो मोन्थों रंजा खुसि थानो मोनबाय थाथों फिसायनि जिउआ लावथों बिदि होननानै बोर होलायो आरोना थ' आंबो बयखौबो खुलुमबाय ओमफ्राय गासैखौबो बिदिनो फुननानै होबाय आरोना थ' बिथांमोननिफ्राय आंबो बोर मोनबाय थ' बोर मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आङो आशीर्वाद ला
सिन्दुर फुनखांनायनि उनावहाय जोंहा जालायबाय फट'शुट हिन्जावफोरनाथ' फट'शुट खालामालासिनो जेबो मोनसे प्रग्रामानो बारग'खाया ओंखायनो जोंबो फट' खेबनानै लाखिबाय गोसोआव थानायनि थाखाय दायो जों आनैमोननि न'आव फैदों मिमब्राम मिमसि मा होनो मिमब्रामब्रामनो न'आ मालाय नै जाबायनो कालार फुनबाय थाफैनो हासिगोन जोङो फैबाथाय एबार आमायानि न'सो हाबसिगोन दाना मोजां नुबाय माथो कालार फुननायाव आरो बेनि सायाव होबावगोनसो आं न'खौनो नायनो फैदों दा डिजाइनफोरखौ गैया बिसोरो हिर' हिर' लाजिलायदो बिस्रानि न' बेयो नै आइ माने थुक गोजौ जाखो नोङो ओमफ्राय नै किचेनखौ कपि खालामबा कपिराइट जागोन नामालै उनावहाय किचेनखौ बेयो माबायदि ओरै बेसिन बियो फुरा गोजौआवबो दोननो हागोन आरो ना गाहायावबो बाहायबाय बांद्राय इउज खालामैफोरखौ नै आंबो बिदि थाजानो लुगैथारो नै आरो बे सिङावबो बेफोराव माने काप प्लेट फिसा फिसा प्लेटफोरखौ दोननो हासिगोन आरो ओमफ्राय गिदिर गिदिरखौ एसे ओमफ्राय बे सिङावबो थोरसिफोरखौ दोननो हासिगोन आरो बेयो लांदां आरो बेयाव फ्रिज नामा बियो बिदि दङ जे नै ओरै आच्छा बिदि ओंखायनो बेखौ होदों आरो ना ओमफ्राय बेलाय बेबो डिजाइनफोरखौ कपि खालामजोबनांसिगोन आङो कपिराइट स्ट्राइक होनाङा दै बिदां कपिराइट स्ट्राइक बे जाहैबाय हल नै झुमोर होगोन नामा झुमोर ओमफ्राय बिथिंजाय गोजौआवहाय थांनो हागोन गेस्ट हाउस माने जों फैबा थानाय बे रुमा जों फैबा दुगैनाय मोजां नुदों दा साफा खालामनायासो माबाया खालामगोन गोजौआव थांना नायनो बेहाय होजोब्बाय सोर फैदों नायग्रोसिगोन आरो बेनिफ्राय नै आमाइ आनैमोननाव जोङो जि गोबाव जिरायबाय जि रायलायबाय ओमफ्राय नै फैयै फैयै दुर्गा देबिखौ गारनो सम जालायलायबाय ओमफ्राय बेयो मेन बे जों फुजा जानाय जायगानि नङा आरोना आलदा आलदा जायगायाव जायो नालाय बिसोरनिफ्राय लाबोग्रोदों बिसोरो फार्स्टआवहाय गिदिंग्रोगोन जायगाखौ बिनि उनावहाय गारगोन आरोना ओमफ्राय नै मेन मन्दिरनाथ' उनथिंजाय फख्रि गंसे दङ बे फख्रियावनो गारगोन आरो फार्स्टआव टाउनखौ फिदिंग्रोगोन बेनि उनावहाय बेहाय गारगोन आरोना ओमफ्राय नै दायो बयबो ज' ज' थांगासिनो दङ आरोना भासनिनि थाखाय नायनानै जोबोर मोजां मोनो बिदिखौ दिनैथ' फुजाया जोब्बाय बिराद स्रि स्रि मोनलायसिगोनलाय फुजा जोबनायजों ओमफ्राय दायो नै
मोनानि 6:30 जादों ओमफ्राय जोङो दा थांनो ओंखारदों फिल्म नायनो थाखाय जोंनि न' खाथियावनो माने 5 मिनिट लायो आरोना थाबायनानैहाय बेहाय जोङो थांनानैहाय फिल्म नायनो नागिरदों आरो फिल्मा जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम दहाय फुङावबो खिन्थाखादोंमोन नोंथांमोननो आङो बिराद नायनो गोसो जानानै दंखायोमोन आङो ओमफ्राय न'आव फैनायावहाय नै ग्रोब जाबाय आरोना बे मुभिखौ दिनै देखायसिगोन स' आं एक्साइटेड जादों आरोना नायनो थाखाय बयनिफ्रायबो खोनागासिनो जे मोजां जादों होननानै स' फाइनेलि दिनैहाय आंबो नायनोसै आइ पापाजों ओमफ्राय सासेयाथ' थांबाय न'आवहाय दहाय फुङावनो गाबोन फैफिनलायसिगोन आंखौ लांनो थाखाय दा जों साथामजों नायनो ओंखारबाय आरो ओमफ्राय आंनि काजिनफ्राबो दङ बिसोरबो नायगोन थ' ज' नायनोसै जोङो मुभिखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ब्लगखौ लेजि साला टिकेट लाग्राफ्रानो ए भगबान मानि मोनले हा सोर खिदोंमोन पापाया हारसिंनो थांबाय बियो नै सफैबाय जोङो महिरंग फावथिनासालियावहाय बेयावनो देखायगोन फिल्मखौ जांख्रिथायनि थैसाम हर टिकेट हर बेसे नांगौ आंना दामिसिनखौ टिकेट लानाय जादों ओरैबा थानसालिनि सेराव सिनामरा हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव मुभिया जोब्बाय जोबनानै जों दा न'आव सफैबाय मोजाङानो जादोंमोन मुभिया गोदो जोंनि बर' हारिया माबायदियै गुबुन हारिजों नासयजादोंमोन माबायदियै बर' बिमाफ्रा गावनि फिसाफोरखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन बर' आइजोफ्रा गावनि फिसायफोरखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन सोरबा बिनानावा बिदा बा फंबायखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन बेफोरखौनो लानानै लिरनायमोन बे जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ मोजां जादों दुखु मोनदों बांद्राय बैफोर मानसिया रिलेट खालामनो हागोन जाय माने बेबायदि सिटुएसनखौ मोनदों गोबाङानो रिलेट खालामनो हादों सावथुनखौ नायनानै आं जोबोर मोजां मोनदों नोंथांमोनाबो नायदो मालाबा सुबिदा जायोब्ला आरो आं बे सावथुनखौ फिन खनसेबाव जेब्ला अनलाइन होगोन ना इउटुब चेनेलफ्राव आङो फिन खनसेबाव नायगोन मानो होनब्ला मानसि बुरजायाव नायोब्लाथ' दावरावा जाखायोनो दावराव जायोब्ला अबेबा डायलगखौ खोनानाय जाया नालाय ओंखायनो डायलगखौ मोजाङै खोनासंनानै नायनो थाखाय आङो अनलाइन माने इउटुब चेनेलफ्राव आपल'ड खालामनायखौ नेगासिनो आरो माने दिनैनिफ्राय नेगासिनो आरोना माला होयो जेब्लानो होयो आङो नायसिगोन थ' भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामबाय थाला आङो बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय